बेंगलाव थानाय बेंगलगिरि नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे गुवाहाटि मायथाइ बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बिथां बिथांमोन बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आं गामि आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारिजों लोगोसे बोसोनगिरि आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बर' समाजारि गेलेमु आयदा आरो थुनलाइयारि आयदा बे मोननै आयदाखौ खेबसेयैनो बेखेवनानै लानो थाखाय थामथिम जाबाय। दा बे समाव गिबि हाबाफारि गेलेमु आयदा बेखेवनाय बिथां आलासिखौ जोंनि गामि आफादनिफ्राय गांसे रमायना समायना आर'नाइ फालिजों बरायनानै लाबोनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय Kangen